गिबियावनो आं गासिबो निउ पर्टेल नोंथांमोनखौ गासिबो आंनि गोसो गोरबोनिफ्रायनो हामलायनाय थानाय थाबाय लोगोसे दुर्गा फुजानि गासिबो नोंथांमोननिसिमबो आरो गासिबो बिटिसि बासिफोरखौबो गासिबो आं दुर्गा फुजानि हामलायनाय थाबाय बेनि गेजेरावनो आं दिनै जोंनि बिटिसि बासियाव थांनाय इलेक्सनाव देरहानाय गासिबो सरकार दानो फैगौ बिथां बिपि पार्टिनि बिथां गासिबो केन्डिडेट आरो लोगोसे जोंनि बिटिसिनि चिफ बिथां हाग्रामा बिथांखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथां देरहाबोनायनि थाखाय आं हामलायथिनो हरनाय जाबाय जोंनि उद्देश्यआ दिनै आंनि बे उद्देश्यआनो जाहैबाय जे जोंबो मोनसे पलिटिक्स आं थादोंमोन बिनि नामा जादोंमोन जोंनि अल्टारनेटिभ पार्टि बर'लेण्ड आं बेनिनो सासे जेनेरेल सेक्रेटारिमोन जोंनि उद्देश्यआ बेनोमोन जे जोंनि थांनाय 5 बोसोरनि सिगां मोनसे सुक्ति जादोंमोन शान्तिनि सुक्ति जादों एनडिएफबिफोरजों दिनै जाय सुक्तिखारिफ्रानो सहि खालामग्रा मानसिफ्रानो दिनै सुक्तियाव गोजोनगोन गैयामोन बिनि थाखायनो गासिबो जाहाथे मानसिफोरा गोजानाव थासारि लाबोनो थाखाय जोङो मोनसे पलिटिकेल पार्टिखौ दादोंमोन आसा खालामदों दानि गोदान सरकारा बिथां हाग्रामा महिलाराबो जोंखौबो गासिबो रायजो राजाफ्रा मोजाङै जाहाथे सामलायनानै गासिबो दावहारु मानसिफोरखौ गासिबो जाहाथे बिथाङा गोजोन थासारियाव लाबोयो आरो जाहाथे जोंनि बिटिसि मानसिफ्रा बयबो गोजोन थासारियाव थायो जोंबो बेखौनो खावलायगोन जे बिथाङा जेसेबां हागौ 17 बोसोराव आवगायाव मावलांनायनिफ्राय एबार बिनिफ्राय डाबल जाहाथे बिथाङा मावथों बेखौनो जोङो बिथांखौ जोङो आसा खालामदों हागौमानि जोंबो बिथांजों लोगोसे दङ बिथांनि रायजो खुंनायाव जाथि जनगोष्ठी गासिबो बिथांजोंखौ लोगो लानानै बयबो ओंखारदोंब्ला बयबो जाहाथे सान्थि बयबो थानो हायो जोंबो बिथांजों बे खामानियाव बिथांनि सरकार सालायनायाव जोंबो सहयोग दङ आसा खालामदों बिटिसिआ मोनसे गोदान मोनसे सिमां लानानै बे बिटिसिखौ बयबो अनसायगोन बेखौनो लानानै जोङो बे जोंनि पलिटिकेल पार्टिनि उद्देश्यआनो बेनोमोन जे जों बयबो थासारि जाखौ सुक्ति खालामबायब्ला सानसेयाव फैगोन आसा खालामनानै जों बेखौनो जोङो आसा खालामनानै जोङो रायजोनाव जों मोनसे पलिटिक्स संग्राम जों मोनसे लाबोदोंमोन जाहाथे बयबो गोजोन थासारि थानो हायो मानो बुंबा सुक्तियाव जानाय बादि जायाखै आरो दासिमबो मानसिफोरा केस गेलेनाय आरो रावबो जेलनिफ्राय गवाखिसै बिथांमोननि थाखायनो जों जाहाथे पलिटिकेल संग्राम खालामनायसो गोहोआव लाबोनानै जोङो जाहाथे जोङो माबाखौ जोंनि बे गोजोन थासारिखौ जों लाबोनो हायो बेखौ लानानै जोङो बे जोंनि उद्देश्यआ बेनोमोन बेथ' नंगौ जोङो मोनसे पलिटिकेल संग्राम जाहाथे जों खालामनानै जोङो पावाराव फैयो जों पावाराव मोनगोन खोमा साननानै जोङो बे पार्टिखौ दादोंमोन रायजोनि मेन्डेटखौ जों मानिबाय बिथांमोना जोंखौ हयथ' जोंहा जोंनि बे 5 मासाव जों गासिबो रायजोनि सिङाव गासिबो जोंनि माबाफोरखौ जोङो उद्देश्यफोरखौ जों बुंजोबनो हायाखै किसुमान जोङो बे ब्लक बा प्राइमारि लानायावबो मोनफा मोननै थालांदों रायजोनि खाथियाव जों मोजाङै थांनो हायाखै खोथाया जाहैबाय जोंनि जेसेबांनि दा जेननायनि खारना जाहैबाय बयबो रायजो राजाफोरा दा हाग्रामा महिलाराखौनो बयबो अनसायदों पार्टिया केन्डिडेटआ जिखि जाया मानो खालि हाग्रामा महिलारिखौल' मोनसे ब्रेन्ड नेमानो बिथाङानो गासिबो बिथांनिनो साक्सेस जानायखौ जों नुदों जों जेसेबांखिनि जों साना मानो बिथांखौनो बयबो रायजो राजाफ्रा अनसायदों जेब्ला जों बेखौनो मानिदों बाराखौ मा होनबावनो बिथांनिया आवगायावबो 17 बोसोराव बिथाङा जेरोखोम मोजां मावदों बेखौनो बयबो रायजोआ अनसायफिनदों बयबो सिमान नुदों जाहाथे बिनिफ्राय बयबो डाबल खामानि मावो बिथाङा जों बेखौनो होननानै जोङो रायजोनि मेन्डेटखौ जोंनिफ्राय मानिनानै लानाय पलिटिकेल पार्टि हिसाबैथ' उद्देश्यआ थायो जोंबो बेखौनो आसा खालामदों फैगोन बिसायख'थियाव जोंबो बाहागोखौ लागोन लायाबो नङा मानो बुङोबा मोनसे पलिटिकेल पार्टि जोनोम जानायनि उद्देश्यआ बयहाबो गावबा गाव मोनसे मा होनो बेखौ
गाव गावनि मोनसे सिमां थायो बे सिमाङा जाफुंनो थाखाय बयहाबो पलिटिकेल पार्टिया बेखौ नाजायो जोंबो बेखौनो जों नाजागोन फैगौ बे सायख'थियाव मोनसे एसेमब्लि माबायाव